Faizak tamale thanai 23 tarik August di Berlin di Mande sini di Berlin ni Jawa thangpu sini amsai no hadia kabani kami ni sini topon de Burma de Shukuranjan de Burma borok borok ngai sini di Berlin ni andono thana ni bagai jajokro dari ega mangkum gerawi borok borok ni jan harika guys ini যেহেতু কোনো অবমিত্র নিরমবা তিনি অমাবস্যানি সার আমার বাড়িছেন তিনি তপন দেববর্মাতে সুকরঞ্জন দেববর্মানি মুখুঙ্গ খাইজাক তারপর প্রায় দেড়টা বাজিও বিকালের আন্দোলন বড় ফ্রি মানো গাইছেন তিনি সাজাসিনি চাম্পাওয়া ব্লকনি চেয়ারম্যান তিনি তারাবো দङ তিনি অফিস সেক্রেটারি সেন্ট্রাল লাইব্রেরি তিনি বুদ্ধ দেববর্মাবো দङ গাইছেন তিনি गावनि फेमिलि बाय गावनि खामानि जेराव borok bai phai जों माहागे गोदाबजाक जों जोंनि हबुं नं borok bai गावनि फेमिलिनि borok bai जों दंनाय जोंनि IPF नि उन्दै जों borok no जे मानसा सुबाका बंनि दिनि स्टार्ट हायगा बुजन खायखानि रबो रां फैसा सुबामानो आसल सुबामुनिया रां फैसा तो जोंनि हिनांगो एतो जोंनि लाइफआव जों नांगौ जों बाजेट होनांगौ रबे हायगानो जों नांगौमानि गाय sini dofano sing bansinan sini dofano bansinan sini borok borok nei berlain andolono jandre langka bong ni je sing bong ni thui langmani na sing makra khlaigla tan male sing aprono sing babinai je bong ni thui ni bising bong ni live mon tini ni hai salo borono mundu khlai sing kinangote wa sini आंदोलन एबा जोंनि जवानो करा खालाय जों जे प्रत्येक प्रलायन मानो आप्रनो जोंनि सुकुरन्जन देबबर्मा दै तपन देबबर्मा जों फैलां मानि आमनो जों साक्सेसनि बाबै मोननाय ओमफ्राय दिनै अजागा जों सिनिया गामि हामजानि जत दाखौ जोंनि IPF समाव थागोआव न बंनो फायो थाखामा याफालायजाक बरकसिन बागै जेहेतु जानुरि थांगाबा जों दिनै खरसा बंनि फेमिलिनि जे दुख दुर्दशा हायके बंनि फेमिलिना जों खा कसम नरेन बागै फायजाक जों गावनो गारिबासिनि IPF नि गोबां लिडार्स अफ फाइ बरमा गोबां मानसि सुबासु फायजाबा या आसबाय जों खा कसम यासिनि जों देबो बंनि थिनांगो अ बंनि अफ फेमिलिनो जों बाहायके दिसाइदांनि आबसिनि IPF नि पुरापुरि दायित्व दङ ते आं फरकसा आदं हिसाबै बंनि फेमिलिनो जों नाय दंनाय दिनै अरा हबुं बुजनो दंखा आंबो सिमिनो दिनै साम बायखांगा माहाया जों थिनांगौबा तेबो बंरो ताल ब्रुम ब्रुम हायगबा फाति बारसाव सिनि लिडार सब फाने जों ताल ब्रुम ब्रुम फाय दंनाय ते बंनि दिनै सुकुरन्जन देबबर्मा ते गोनां गोनां तपन देबबर्मानि सालफोर सल्युशन रिमान सुगेसाफोरखौ जों बरबाय माहायगे नाङै दंनाय ओंखाय जोंनि सेमानबा जोंनि लेफुंगानि फरकसा माहायगे अगस्त थांतानि बिजाका गाबोन रक साइमाना ओंखाय आबनि बहमखिनो जों बंनि फेमिलिनो जे गुसा परिबेस जों आबो नायनाय जे बंनो सरकारि बाबे जे कोनो पैसा पार्मानेन्ट सल्युशन रिमाइन साफोरखौ जों ताल ब्रुम ब्रुम बंनो 5000 टाकानि नि जों बंनो सुबासु खायखाना अमाखाय डिक्लारेशन जोंनि सुप्रिम एनसि सालिनायनि बेवा साजाक दङ जों अमाखायनो जोंनि दफानि जे नाहारमुं दिक्लारेन अब्ला जों जे मायसा सबा खायखानाय गोबां फैलांमोन जों कुनु दिना मागना खायग्लाक दिनै नंनि बिसिंखै आं सारा त्रिपुरानि सिनि प्रासाद दफानि बराव आं कयनानि मुजुंगो जे अमाहायखै जों जब खरकसाबाय खरकसा बेलायखिनो सुबालायनानै नांगौ जोंनि दफा नुनो थांगानि एबा जोंनि दफानि जे नाहारमुं जोंनि दफानाव थांनानै बागै जोंनि जे IPF नि नाहारमुं जे साक्सेसनि एसार जों अमाहायखैनो दफानाव सुबाय दंनाय जों सुदु साल सिनिया साल हर जे फुफानो जों अमाहायखै दफानि बागै साय दंनाय जों दिनै बंगरनि लुकुंगो फायै अमाहायखै बरनो लगि मानबाय सिनि खाकजामानो आवन बागैनो जों दिनै अजागा जत जिनि दारा संबाय जों जाखि संबाय जतनो फायलायजाक ओंखाय फैसा हायनो हायो जतनो हामबायफोर जों अमाहायखै जिनि थिनांगौ सामु फायदोनि नंनि सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा सारावनो आं जौगासुनाय